আরে ওইখানে যাইতে লাগে ওদের পেশেন্ট আছে পেশেন্টের ঘরে ঢোকা লাগে কিছু সব মিউজিক টেশন ফার্মাসে গাড়ি চলে baik dia ukai dia sarna dong piman karena da bemari terpisen oरैबायदि गोब्राब दं आरोना ओमफ्राय जायबा बेमारि बिसोरो मेडाममोना रिकुवेस्ट खालामहरदों आरोना सारखौहाय ओमफ्राय दा सारा थांनो नागिरदों ओमफ्राय थांनानै बेमारिखौ नायनानै फैसिगोन ओमफ्राय ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा कारनि साबियाखौ खोमाना लाबाय सारा पेसेन्टआ दासो जोबदों आरोना ओमफ्राय आं बेयाव फैफिननायनि मेन जाहोना बेनो दाख्लैहाय आं मोनसे माखासे जौ नागारनाय सोबनायनि नागारनाय भिडिअ होनाया भिडिअआ हारसिं रिमुभ जादों आरोना ओमफ्राय दा बेखौनो गोदान बानायफिनबाय आङो माखासे गोबां मुलिबो सफैनानै दङ ओमफ्राय फ्रायनो जोबजोबखाबाय आरोना मुलिया जोबजोबबाय मुलियानो कार्टन जोब्बाय नै दासो जोबला थांलादों मानसियानो दा कार्टन जोबजोब्बाय नै प्रेसार फैबावबाय नै सारनि साबा न'आव गोमाखो बिदि आरो बबावबा दोनबोना लाबाय सिन्था হৈ গ'ল না চাবি ক'ত হাৰায় কোনোবা লৈ আহিছে নেকি মানুহ ইমান মানুহ আহিছে পাহৰীয়া লৈ আহিছে কোনোবা চাবিयानो गोमाबाय थांनायसै बायजों खैला मैलायावसो आदा ओमफ्राय पेसेन्ट दं सासे बे आमगुरि खाथियाव ओमफ्राय सारा आंनावबो हाबनो नागिरदोंमोन मा बेयो पेसेन्ट ओरैनो आथिं आखाइ साजोबनानै सिखारनो थाबायनोबो हाया जानानै दं सब चाक चला रहेगा वही चाक चला रहेगा मा जादों आदा बेयाव मा होनदों बुजियासै आं सारनावसो दंफैयो आं सारनाव आं दाख्लै मुलि होनाया मुलिनि भिडिअ होनाया भिटामिन हेल' आदा सारनावसो दंफैयो उफाय गैया कारनि साबियावबो गोमाखो सारना दा आंबो गारिखौ गारबोदों आमगुरियावसो गारबोदों आङो ओमफ्राय दा सारा आंखौ दोनलांनो नागिरदोंमोन ओमफ्राय माखासे गोबां मानसिफोरबो नेनानै दङ ओमफ्राय पेसेन्टआबो अयथासार फैनानै नै दासो सेंदों दासो जोब्बाय आरोना नै जास्ट दासो थांजोब्बाय आरो ओमफ्राय दा बै हायिफोर दङना बेखौहाय एसे माबा खालामनो नागिरदोंमोन दा फ्रि जानायखाय सारा साबिया न'आव गोमा खारनो एसे जानानै थालायबाय आरोना ओमफ्राय आं मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैगासिनो दङ आरो बेखौहाय आं दिनैथ' होनो हास्लाबनाय नंला गाबोनसो होसिगोन आं गाबोन मोनानि 6टायाव बिदियाव आगारगोन आरो मोजां मुलि सफैदों आरो आं इउटुबाव होखागोन जाबाय सार ना हा उपाय गैया थांनांसै थांफानांगोन नामा बाइक दं बाइक गैया नों बाइक लाङा बाइकजोंसो औ डाबल गाखो दे हेलमेट गैया अंकल स्कूटी औ स्कुटि दंबालाय स्कुटि आंबो लाबोफासिना ओरैबायदि समयसा जाबाय आयो बेमारिफोर दङ बेस्राफोर नेनानै दंजोबो थांनोहाय दा उफाय गैया नै सारा नै बाइकजोंनो ओंखारनांसिगोन आरो कारा साबिया गोमानानै थाखो कारानो साबिया नागिरनानै मोनखासै हाँ 2 घंटे भीतर रहिस नालागे 2 घंटे ओ पूरा गाँव ভাল নহয়
পুৰা কোনোবা দিন ভাল দিনত যাব চিয়'ৰ মোৰ ঘৰত যাব আৰামছে আলহী খাই আহিব একবাৰ লা আদা थांफासिगोन पापी लाठी দিয়ে রাখতে বলছে ডিগ্রি লাঠির দোকান আছে ডিগ্রি খুলা কি আগল ডিগ্রি খোলা বানিগা একদম পুরো ডিগ্রি খুলা मांसु बसुमतारी पुरा एसे खबरफ्रा मोजांलै खबर फैलाव बसुमतारी मय दं आदा आं डक्टरनाव माबानावसो दंफैयोलै सारनावसो आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रानावहाय गोबां मानसिफोर दंफैयोमोन दासो रेस्ट मोनदों आरोना ओमफ्राय बेमारिफोर नायनो थांबावनांगौ दंमोन ओमफ्राय आंखौ खावलायना लांनो थिननायलाय ओमफ्राय दा उफाय गैया आं पिकआप खालामना लांफैदोंमोन सारखौहाय ओमफ्राय उफाय गैया नै दा गारि साबियानोसो गोमानानै थाबाय बबेबा अयथासार मानसि फैदों कारनि साबिखौसो लांफाफ्रांखो ना माखो सोरबा उन्दैफ्रा जेरै जारला जाखाबाय একদম স্টার্টিংতে একটু লিখিছিল বিয়া ডিসেম্বর 10 তারিখে আজি নিমন্ত্রণ করিল কার বিয়া কি কেমন লরা আরে দङ नै কেমন লরা ওই লাইভত আছো অলপমান মানে টেনশন হৈছে না সাবি যে হারাইছে পুরা টেনশন হৈছে আধা ঘন্টা বেছি হ'ল না 1 ঘন্টাই হ'ব 1 ঘন্টাই হ'ব আর সাবি বিচৰিয়ে পোৱা নাই এতিয়া পোৱা নাই ओरैहाय नै थांगौमोन सहैयाखिसै ना যাম বুলি ভাবিছিল মানে এতিয়া যাব নাপাব গাড়ী চাবিতে ক'ত গেল কালি খাব কিজান কালি খালি বানাব পিছত কি যাব না এটা দিয়ে তিনজন যাব না উপায় নাই গিজিরাও তেনেহ'লে এনেকুৱাই হ'ল বাবু থাক দে দে একদম ভাল দিন চাই আৰু বাবুৰ স্কুলৰ ছুটি খাবা দে কেইদিনমান आं गेजेराव गाखोसै नामा बाइकजोंसो बावलांनोसै उफाय गैया खोमसि खोमसि लाबो लाहे लाहे ব্যাগটো অলপ টাইট কৰি লওক জুলি গৈছে বাবু কৰি দেখোন মোৰ হাতটো বেয়া আপুনি পৰি থাকক ব্যাগখন থাকা থাকো দে আসি কাকু থ্যাংক ইউ উপায় গैया नै गारि আহিছে জালা ओमफ्राय हगारगोन भिडिअआ आं गाबोन हगारनोसै ब्रादार इडिट खालामनो टाइमा मोनाखैलै आं गाज्रि दामोन दे आं गाबोन मोजां टाइम लानानै फाखा दावरा हगारजायालै भिडिअखौ एसे मोजां इडिट खालामनानै टाइमानो गैया अयथासार रेस्टलेस बङाइनिफ्राय दासो थांगासिनो आं नै मानसि लोमजानायनि दंना मानसि बेमारिफोर दङ आन्दायलायबावो आं दाबो दाखालबो आन्दायसिगोन हेलमेटआवल' खोन्थानाय नालागिब आंबो बाइकखौ गारबोदो বাইকটা খাইবা কিনিলে মই বেচাম आयदा 5,000 হইয়া आइला बङाइगाव ट्राफिक गिदिंबाय
Five balu ise kya? Ekman manu ise. Mane sabiano gumana hobayar na hoi asar mansi feibai na. কি কলে খাব খাব আৰু মাৰি দিও খাব নালৈ ইয়াতে সোমাই যাম নেকি ক'ত তেলটো ভৰাই ল'ব লাগে সাতটা মানুহকে বন্ধ কালি যাব নাকি ঘৰত যাব কালি গাঁৱত Soalnya mari bobe jaga orang baik maka fungsi bunga yang dong payment itu nanti air bidik treatment kalamra sami mohai आं बिनि प्रमिस खालामदोंना बाजैखौ बेनि थाखायसै थारमाने खारनि साबिया गोमादों सारना माने बेमारि पेसेन्ट नायनांगौ दङ इमिडियेटलि माने गोब्राब मानसि फैनो हाया खारबो गाखोनो हाया बिदि जादों आरो ओमफ्राय उपाय गैया मानसिथ' नेनानै थाजायाना नायनानैबो थाजाया ओमफ्राय ओरै मेदाममोनना खावलायहरबाय ओमफ्राय सारा कलिंखौ देरबाय माखासे मोजां भिडिअ मुलिनि आपडेटफोरखौबो ओमफ्राय दा नै गारि सालायगासिनो ओमफ्राय दा बाइकजोंब्लाबो फैनांबाय आरो उपाय गैयाना जों थांगासिनो दं आरो माथो खालामबावनो मानायखौलाय aja left ya. Mangsu asih, dorot. Hah? Kita mana? Asih.
इफाले जा हा खोमसि खोमसि जाबायलै लोगोफोर गाबोनसो मोजां भिडिअ लाबोनोसै आं लाइभ फुदोंनोसै दे लोगोफोर नुलालै खोमसि जाबाय गारि सोरजों